आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टनि रांखौ गाबोनो 18 जुन गाबोनो नोंथांमोना बे 17थि इनस्टलमेन्टनि नैबे 2000 रांखौ गाबोनो नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टआव मोनसिगोन। जोङो बे दिनैनि भिडिअ'आव नायगोन नोंथाङा बेसेबां बाजोआव बे PM किसाननि राङा हाबगोन बेनि अफिसियेलि आपडेट ओंखारदों जोङो बेखौ नायगोन। लोगोसे जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायदोंमोन नोंथांनि लिस्टआ फैबाय, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, नोंथाङा बे PM किसाननि भिलेज वाइज VCDC वाइज नोंथांनि बे लिस्टआ दंना गैया, नोंथाङा बेखौ गावबा गावनि मबाइलावनो बोरै चेक बानायनो जोङो बेनि प्रसेसखौबो नायगोन। नोंथांनि नामा गावबा गावनि भिलेज वाइजआव थाबासो नोंथाङा PM किसाननि गाबोन सोनो लागा 2000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। लोगोसे जाय बिथांमोना PM किसानाव रां आगोलाव मोनोमोन नाथाय दा बन्द जानानै दं, नोंथांनियाव राङा हाबाखै, नोंथांमोना जुदि EKYC आरो DBT बे खामानिखौ मावबायब्ला नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायब्ला नोंथाङा बे 2000 रांखौ गाबोनो नोंथांमोना मोननो हागोन। जोङो बेनिबो मोस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट गभर्नमेन्ट स्किमनि खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन गाबोनो बे PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टखौ गभर्नमेन्टआ बेसेबां टाइमाव बेखौ रिलिज खालामना होगोन बेनि जोङो अफिसियेल आपडेटखौ जोङो गिबियावनो नायग्रोदिनि। बेखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन PM इभेन्ट्स, नोंथाङा बेखौ सार्च खालामना होबानो जाबाय। जोङो दानिया PM इभेन्ट्सखौ जोङो सार्च खालामबाय। नैबे गिबिनि पेजआनो नैबेयाव PM इभेन्ट्स नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, जोङो बेयाव क्लिक खालामनानै होबाय। दानिया बेयाव नोंथाङा नुनो मोनसिगोन PM किसाननि राङा नैबेयाव गाबोनो बेसेबां टाइमाव सोगोन नैबेयाव लिरनानै होखादों। PM किसाननि नैबे 17थि इनस्टलमेन्टनि रांखौ गाबोनो नैबे 5 PM आव नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टआव मोननो हासिगोन। गभर्नमेन्टआ बे PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टनि रांखौ गाबोनो नैबे 5 PM आव नोंथांमोननो मुख्लायनानै होगोन। बे PM किसाननि 2000 रांखौ गाबोनो नोंथांमोना 5 PM आव नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथाङा मिथिबाय जानो हागौ नैबे PM किसाननि 17थि इनस्टलमेन्ट बे रांखौ अल इन्डिया नैबे 9 करोड़ खेतियकफोरनो बे PM किसाननि 2000 रांखौ गाबोनो 18 जुन खालि नोंथांमोननो नैबे गाबोनो बेलासेनि 5 PM आव नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथांमोना बेखौ मिथिबाय। दानिया जोङो नायगोन नोंथांमोना गावबागावनि बे PM किसाननि लिस्टखौ जाय बिथांमोना गोदानै निउ फ्रेश बानायदों नोंथांमोना गावबागावनि लिस्टखौ बोरै चेक बानायनो, गावबागावनि लिस्टखौ चेक बानायनानै नोंथाङा बेयाव नायनांगोन नोंथांनि नामा दंना गैया। नोंथांनि नामा दंबासो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना बे PM किसाननि 2000 रांखौ गाबोनो सोबाथाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। जोङो दानिया बे गावबागावनि नोंथांनि नामखौ बोरै चेक बानायो जों बेनि प्रसेसखौबो नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नैबे PM किसानखौ नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखागोन। नैबे नोंथाङा मेन PM किसाननि नोंथाङा पर्टेलाव हाबनानै नोंथाङा नायनांगोन। गिबियावनो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना खेबसे नैबेयाव नायबानो जाबाय स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेयाव नायग्रोनांगोन। नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव होनानै नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा नेक्स्ट प्रसेसआव जोङो नायदिनि। जाय बिथांमोना EKYC होदों नोंथांमोना गावबागावनि EKYCआ डान जादोंना जायाखै नोंथाङा नैबे EKYC नुदों, नोंथाङा बे EKYC आव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ होनांगोन। आधार कार्डनि नाम्बारखौ होबानो नोंथाङा नैबेयाव सार्च खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा EKYCखौ नुगोन। नोंथाङा बेयावनो 50%सो नोंथाङा रां मोनगोन ना मोना बेयावनो नोंथाङा मिथिना लानो हागोन। नोंथांनि EKYCआ जुदि डान जाबायब्ला बेयाव अलरेडि डान खिथिगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जानाया गोनांथार। जुदि नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायाखै अब्ला नोंथाङा रां मोननायाव प्रब्लेमाव गोलैनो हागोन। नोंथाङा नैबेयाव चेक खालामना नायबानो जाबाय।
दानिया नोंथाङा गावबा गावनि नेम लिस्ट जाय बिथांमोना फ्रेश गोदानै बानायदों नोंथांमोना गावबा गावनि नाम लिस्टखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे बेनिफिसियारि लिस्ट नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। बेयाव क्लिक बानायनानै नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि नोंथांनि स्टेटखौ बेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो बेयाव आसामखौ बेबायदि क्लिक बानायबाय। हमना ला नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक बानायनांगोन। आं जास्ट बेयाव डेम' हिसाबै बेयाव क्लिक बानायनानै देखायगोन। नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव नोंथाङा क्लिक बानायनांगोन। आं नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आङो क्लिक बानायनानै होबाय। दानिया नोंथांनि बेयाव साब डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव क्लिक बानायनो नांगोन। जोङो दानिया बेयाव साब डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक बानायनोसै। जोङो बेयाव साब डिस्ट्रिक्टखौ क्लिक बानायबाय। दानिया नैबेयाव ब्लकखौ नोंथांनि एक्जेक्ट सेम ब्लकखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि नोंथांनि ब्लकनि नामखौ बेयाव नागिरनानै दानिया नोंथांनि भिलेज नोंथांनि गामिनि बेयाव गामि माने बेयाव VCDCनि बेयाव नाम थागोन। बेयाव बे VCDCनि नामाव नोंथांनियाव नैबेयाव क्लिक खालामनांगोन। नैबे बक्सआव दानिया जोङो नैबेयाव स्टेटखौ क्लिक बानायबाय, डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव क्लिक बानायबाय, नैबेयाव साब डिस्ट्रिक्टखौ क्लिक बानायबाय आरो नैबेयाव ब्लकखौ क्लिक बानायबाय, नैबेयाव भिलेज VCDCखौ क्लिक बानायबाय। दानिया जों नैबे गेट रिपर्टआव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे गेट रिपर्टआव जोङो क्लिक खालामना होबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबेयाव फार्मारनि नाम आरो नैबेयाव जेन्डार नैबेयाव अनलि जाय मानसिया एलिजिबोल रां मोनगोन बिथांमोननि नामाल' नैबेयाव थागोन। जाय बिथांमोननि नामा एड जायाखै नोंथांमोना बेयाव नायबाबो नोंथांमोना नुनाय नङा नामखौ। नोंथांमोना जुदि रां मोनगोनब्ला नैबेयाव नामा एड जासिगोन। दाहालागै नैबेयाव नाम थाबाथाय नोंथांमोना बे PMकिसाननि रांखौ मोननो हागोन। गाबोन सोनो लागा नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नैबे डाटायाव नोंथांनि नामा एड जानानै थायोब्लाथाय नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि नामखौ PMकिसाननि जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव नोंथांमोना चेक बानायनो हागोन। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना EKYC आरो DBT लिंक बानायबाय आरो जाय बिथांमोना स्टप जानानै दंमोन राङा गोदानै नोंथांमोना बेफोरबायदि EKYC आरो आदार DBTखौ लिंक बानायबाय। लेन्ड सेडिंखौ नोंथांमोना एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोना बेनि बागै नोंथाङा खामानि मावबाय। बे खामानि मावनायफोरा नोंथांमोना रां स्टप जाना थानायफोरा मोनगोन ना मोना नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय जोङो दानिया बेनि प्रसेसखौ जोङो नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे नाउ इउआर स्टेटास नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जों दानिया बेयाव क्लिक बानायबाय। बेयाव क्लिक बानायनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि PMकिसाननि बेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नैबेयाव बक्सआव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नैबेयाव गेट OTP खालामनानै नोंथाङा बे नोंथांनि PMकिसाननि नोंथांनि नैबे पेजआव हाबनानै नोंथाङा नायनो हागोन नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना। जों दानिया बेनि प्रसेसखौ नायनोसै। जों दानिया बेयाव OTPखौ बिहरबाय। जोङो दानिया नैबेयाव OTPखौ बहायनानै नैबे गेट डाटायाव जोङो थुनानै होनाय लोगो लोगोनो जोंनि स्टेटासखौ जोङो नुनो मोनसिगोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नायनांगोन जुदि नोंथाङा लेन्ड सेडिंखौ खामानि मावबायब्ला बेयाव एस जागोन आरो नैबे EKYCआ नोंथाङा होबायब्ला बेयाव एस जागोन आरो आदारजों बेंकजों लिंक खालामबायबा DBTआ अन जाबायबा नैबेयाव एस जागोन। नोंथांनि बे मोनथाम स्टेपआ बेबायदि एस खुथिबानो नोंथाङा मोननो हागोन। नाथाय बेयाव मोनसे प्रब्लेम दंबावो। बेनो जाहैबाय बे प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो खोथानि नैबे FTO प्रसिडआ नैबेयो एस जानांगोन अब्लासो नोंथांमोना रांखौ मोनगोन। बेयो न' जानानै दं। बे प्रब्लेम जाना दं। बेयाव रांखौ मोनाबो जानो हागौ। नैबे आङो बेयाव सासे मानसिनि नायदोंमोन बेयाव FTO प्रसिडआ बेयाव न' जानानै दं 17 इनस्टलमेन्टनिया। नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ नैबेयो FTO प्रसिडआ बेयाव एस जानांगोन होमब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।